हेल' खानु आइजो, खानु आइजो, खानु खानु। मा खानु? खारा माथो आं। नों बेबायदि देखायबानो नै, नोंनि बेबायदि गारबा देखायबानो गिगोन नामा आं नोंखौ गेन्दा? तो खान्ना। उमहो, खारा माथो आं। थां थां, नों जाम्बा सैद कापुर बबा बख्रा बोरायनि खारनो थिननानै खार नों साला नेपालि बुजिया जि सुयै सुयै मानसिया हिनजावफोरनि फिथुखौ सुयै सुयै जिना हाराम जागासिनो आंखौ खारनो आरे जाम्बा लरग', खानु आवखौ बुजिदों। बेयो नोंखौ ओंखाम जानो लेंहरदों। मा? अमा बेदरजों नारजि बावसो, जाम्बा लरग'। हे साला, बेखौनो आं उल्थासो बुजिगासिनोमोन। दा थांबा भागो मोननाय नंला लरग'। मालिका जाया होनबाथाय होखाया जोंना। बबेनि आयेन बिलाइ? प्लिज माबा मोनसे खालामनानै। मोनजानाया मोनजागोन, खिन्थु गासैबो जाखांजोबनायनि उनावसो नों मोनजागोन, मिथिबाय? प्लिज। होद होद होद, उथि थां, खामानि मावहै थां। ओइ, माबायदि जिसु दं? फाग्ला जाबाय नामा? औ, आं फाग्ला जाबाय। जाया लोङा फुंनिफ्राय खामानि मावगासिनो जिथि बुसि। बे पिटिकटआ सोरनि नों मिथिगौ ना? गिदिर मालिकनिसो। जि नांगौबा खिन्थु नों दाना होफिननांगोन बेटा। हे, हसाले जिनाखौ आं दाना होफिननांगोन। लासै लासै सुनोसै। के चाहिएको थियो? मलाई गाग्रा कुरेर कान्छु। के गाग्रा खोलेर खान्छु? हा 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 हा, खान्छु खान्छु खान्छु। ओइ बाला हाबना लायथारनोसैलां। गाग्रा कुरेर खान्छु खान्छु। बचाऊ मालिक, बचाऊ बचाऊ, यो मलाई गाग्रा खोलेर खान खोजेको।